खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासिबो आं इउटिउब चेनेलाव सुमि बसुमतारिसिम बरायबाय लोगोफोर दिनै बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोननि सेराव आं ब्लग लाबोदों स' आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोन गासिबो आं गोदान बोसोरनि हामलायनाय जासिनाय बावहरनाय जायासै ओंखायनो नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे हामलायनायबो जासिहरबाय स' हेपि निउ इयार टु अल आरो लोगोफोर नोंथांमोननि बे गोदान बोसोरा मोजाङै थाङो बेखौनो आं इसोरनाव आरज गाबो लोगोसे आरो लोगोफोर नैबे गोदान बोसोरा जाहाथे आंजों लोगोसे नोंथांमोन गासैनिबो बे बोसोरा मोजाङै सोलिलांनो हायो बेखौनो आङो खावलायो दा लोगोफोर आं ब्लगखौ स्टार्ट खालामदोंनोसै खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बिदिब्ला भिडिअसिम थांदोंसै लेट्स गो दा नै जोंहा फादारा सासे बोराया लाबोनाय खना बेखौनो माने लाखिबाय आरो ओमफ्राय दा नै लानानै फैबाय दा बेखौ संहैनोसै ब्लगा बारा गोलाव नङा लोगोफोर मानो होनब्ला आङो ब्लग बानायबाय थानो सम मोनासै बेखौ आङो जास्ट मेम'रि हिसाबै लाखिबाय मानो होनब्ला फैगोन बोसोरावबा आं बे न'आव थागोन ना थाला पात्ता गैया मानो होनब्ला गुबुनाव थांनोबो हानाय माने मा होननोसै आरो हिन्जाव माहारिया सानसेबाबोथ' गुबुन जायगायाव थांखानांगौ जायो स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै दा गाइस जोंहानि हेपि निउ इयारनि पार्टिनि नाया दिनै 1 जानुवारिनि बिलोनिफ्राय लाबोनाय बोरसि बोनना लाबोनायनो बोराया दहाय नोंथांमोना नुनाय बोराया नैया 150 लाबाय आरो बेयावनो मैया अमा जाबाय दिनै ना जालायनोसै पात्ताया अमाबो जानो हानाय गामिफोराव दानोब्ला माने मैयाथ' आरो हरावहा जोंहा अमा बेदर जाखांबाय नोंथांमोना भिडिअखौ बानायथिया दा आरो नैया पुरा अर्गेनिक बोरसि बोननाय माने खलना होनना बुङो नैया नायदो आरो नोंथांमोना दिनै फिसा पार्टि सानावनो जानोसै न'आवनो जमायैनो ना आयै हेपि निउ इयार जासिहरो हेपि निउ इयार बार्थडे नङा हेपि निउ इयार नोंथांमोन गासिबो साननायफोरा जानाय उनाव बुंनो हागोन आं दाउफोरा नुनि गोजानो आइजों आंजों बोसोर गोदाननि बोथिसे जाबाय आसा खालामो आंनि सुंद' भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय थेंक इउ बाय बाय